बाव जोङो मोनबा डिस्ट्रिक्टनि जों दिनै बेंगुरा सुबुंफ्रा दिनै बाव जमा जानो हादों। बे जमा जानायनि ओंथियानो जादों जे थांनाय जे 2025 एबा 2025 मायथाइनि जे जोंनि बेंगुरा सान बे जानानै थांदोंमोन। बे जानानै थांनायनि सिगां जों मोनसे मोनसे जोङो सेन्ट्रेल कमिटि दादोंमोन। बे कमिटि एडप होननानै जों मिथिगौ मोनबा डिस्ट्रिक्टआबो। नाथाय दिनै जों बे एडपखौ दिनै बाव सिफायनानै जों गोदान आफाद दानाय जाबाय। बे गोदान आफाद दानायनि जे गुबै थांखि, बे थांखिया जादों मा, फैबाय थानाय समाव जाहाथे जों बिटिसि सरकारनाव जों माखासे अनसुंथाइ जाहाथे बेंगुराफोरनो जोङो बिटिसि सरकारनाव जाहाथे जोङो बिनानै होनो हायो नामा। दा बेखौ लानानै दिनै जोङो बेवहाय फुल फ्लेजेड मोनसे जोङो 25 जन जोङो एजिकिउटिभ मेम्बार आरो 100 जन जोङो 100 जोङो गासै कमिटि दानाय जादों। बेखौ लानानै जोङो मिजिं थिदों फैबाय थानाय समाव जों सरकारनाव मोजां माबा मोनसे फिथाइ मोनगोन होननानै। बाव आफादगिरि हिसाबै जोंहा जोंसार बसुमतारी आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबैहाय नेहाथारि हिसाबै आंखौनो गायसननाय जादों प्रजित नार्जारी। दा आं सानो जे फैबाय थानाय समावहाय जे बिटिसि गभर्नमेन्टआ निस्सय जोंनो माबा मोनसे होगोन। आरो जोङो ओरैबायदि मोनसे सिमां नुदोंमोन जे जोंहा दीनदयाल दिबांग मोनसे पेन्सन दंमोन। बे दीनदयाल दिबांग पेन्सनखौ दाननानै जोंखौ अरुनदयाव कनभार्ट खालायदों। दा बेखौनो जोङो मानगोनां दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायनो नागिरदों दिनैनि बे निउसनि गेजेरजोंहाय जे जोंखौहाय जोंनि सेन्ट्रेलनि स्किम जे दीनदयाल दिबांग पेन्सन बेखौ जाहाथे जोंनो खालायना होफिनो। बेनि थाखाय जों दिनैहाय बिटिसि सरकारजों खावलायहरगोन।